खुलुमबाय निउस चेनेलसिम दिनै मरिगाव जिल्ला दिनै गेरुवा नैबे सेंमारा बाथौ थानसालियाव मोनसे मरिगाव जिल्ला डिस्ट्रिक्ट कमिटि बड' पिपल्स पार्टी दानायनि हाबाफारिमोन बे दिनै जोबोद गाजा गोमजायै जाना थांबाय जोबोद बाख्नायथाव बाथ्रा आरो दिनैनि दिनाव पेरेन्ट बडि आरो वमेन बडि आरो लोगोसे इयुथनि जोङो मोनथाम दालाय बेखौ दाफुंनाय जादों आरो आफादगिरि महरै प्रसेनजित खाख्लारि आरो गाहाय नेहाथारि महरै मनेश्वर बाग्लारि पेरेन्ट बडिनि बेनिफ्राय बिनि उनाव दङ वमेन विंसनि देनिमाय बर' आरो गाहाय नेहाथारि अनिमा बर' इउथ विंसनि नयन ज्योति ब्रह्म आरो गाहाय नेहाथारि हिसाबै राहुल बर' बिथांमोनखौ लानानै मरिगाव जिल्ला कमिटि बड' पिपल्स पार्टी मोनथाम विंसनि दिनै दाफुंनाय हाबाफारि जोबोद बाख्नायथाव बाथ्रा मरिगाव जिल्लानि गोबां इस्युज दं आरो गोबां जेंना दं आरो लोगोसे बिथांमोना दिनै गाजा गोमजायै खना खनला मरिगाव जिल्लानिफ्राय गाजा गोमजायै जेरैबायदि बाहागो लाबाय जोबोद बाख्नायथाव आं बिथांमोनखौ रोजा रोजा साबायखर बावबाय उननि सम हाबाफोरनि फैगौ हाबाफारिफ्रावबो बिथांमोना गाजा गोमजायै बाहागो लागोन आरो जोंहा जा थांखि बिथांखि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जोङो बिजाथि होनानै जोङो बे बिजाथि महरै जोङो केन्डिडेट बा बाहागो लागोन आरो बेखौ जोंनि थांखियानो जाहैबाय बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जोङो दखल खालामनाय बेजों लोगोसे जोंनि बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानाय बर'फोरनि जेसेबां जेंना राव हारिमु थुनलाइ आरो माखासे जौगाथाय राजखान्थि बिथिङाव जोङो बर' रायजो राजाफोरखौ बड' पिपल्स पार्टीनि जानानै जोङो सांग्रांथि आरो जौगाथाय लाबोनो थाखाय जोंनो बे हाबाफारिखौ लादों आरो जोङो दा जिल्ला जिल्ला दानाय हाबाफारिखौ मावफुंगासिनो दं गोजोन्थों बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव जायफोर चिफ मिहिनेश्वर बसुमतारी डिपुटि चिफ रमिय' पि नार्जारी चेयारमेन अनिल बसुमतारी सिजन बसुमतारी भाइस चेयारमेन आरो माखासे जायफोर एक्जिकिउटिभ मेम्बार हिसाबै मावफुं सोद्रोमा हिसाबै दं बिथांमोननि जा काउन्सिल दा दिनै फैयै फैयै बोसोरबा आगान सुरबाय बे बोसोरबा आगान सुरसेयावबो बिथांमोना जा सरकारनि बिथोन बादियै मोनसेबो मावफुंनो हायाखै बेनो जाहैबाय भिलेज नटिफिकेसन बेजों लोगोसे समस्ति दानाय आरो भटार लिस्ट बेखौ दासिमबो खालामफुंनो हायाखै बेनिखायनो जोंनि बिटिसिनि बायजोआव थानाय बर' रायजो राजाफ्रा जोबोद दुखु मोननाय जादों आरो इक'नमिकेलि बा रां राशि बिथिङाव जोङो बे बोसोरबायाव गभर्नमेन्ट दानानै बा गणतान्त्रिक बेसिसाव सरकार दानानै जा जोङो सरकार सामलायनो हागौमोन गोबां रां बा जों आसाम गभर्नमेन्ट सेन्ट्रेल गभर्नमेन्टनिफ्राय बेखौ मोनगौमोन दा बोसोरबा आगान सुरलांबाय बा बारलांबाय जोङो दाबो 13,50 लाख बे रांखौल' बाहायबाय थादों बेखौल' मोनदों आरो बे बेलायाव जोंहा बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलाव थानाय बर' रायजो राजाफोरनि गेजेराव समाजारि बिथिङाव रांखान्थि बिथिङाव जोङो गोबां इयुन जानायनि नुदों बेनिखायनो जोंनो पलिटिकेल पार्टिनि गेजेरजों जों आवगायगोन आरो जोंनि पलिटिकेल बा राजनितिक भाबे जाखिनि इस्युस बेफोरखौ डिमान्ड खालामनो थाखाय जोङो पलिटिकेल पार्टिजोंनो जोङो आवगायनो सानदों गोजोन्थों।